अखा हानाय आरो दोमैलुलु खालामबाबो दसेनो सान्दुं दुंनाय बेखायनो बोथोरखौ हमनोनो हाया सेंग्राफोरनि गोसो बायदि मेगना नायनालाय गुड मर्निं लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला सेंग्रा फरायनो बाहरनाय नोंथांमोना दाथ' लाइननि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों नै जोंहानि जोगोनार बिजौखौ जानो लुगैदोंमोन माबा फैबासो जायोनो नै टमेट' दंफां टमेट' थायदोंथ' माथिं खिथिगोन आं नैला सटा टमेट' मोनदोङो माने खान्थाल दंफांखौ खान्थाल फिथाइखौ नायनो लोगोफोर खोन्थिनो जानि खान्थाल फिथाइखौ जोंहानि न'नि आरो ये देखो जानो फै जोंनाव खान्थाल फिथाइ देग्लाय बिराद माखासे थायदों जोंहा रानना जादों ना रानना जाबाथाय माखासे थायो बेखायनो जोंहा रानना जादोंमोन ना बेखायनो माखासे थायदोंमोन जि गाहायावनो थायदों नैबेले गोखा जायोना बारिया सेकेन्डबो थानो हाया जि थाम्फै नैबे फिथाइखौसो खाना मोजां मोनोमोन सिगाङो आंथ' देन्जार खाना मोजां मोनो खाबाय आरो सिख्ल' खाबाय नै राननो मैया आमफ्राय दामि दंफां दङ बेखौनो थाम्फैया आयु मानो थाम्फै दङ फागो मानो थाम्फै दङ बापा न'नि खोब माबाफोरदों नालाय बेखायनो अबस्थायानो गैया ओमफ्राय आं सानगासिनो आरो ना मा कालारफोरबाथाय मोजां नुगोन होननानै माने आंनि रुमाव ओमफ्राय आं सानदों मा इथिं बेलेग ओरै फोनगोन होननानै आरोना खिन्थु नायनोसै मा जायो देखो नै जोंहा दिनै दालिजों मोस्टादा खांख्राय जानो जि लुगैदों आङो फैया खांख्राय थांनि आं होनदोंमोन ना दाखालिनि भ्लगाव साहा फुदुंमोन आं साहा लोंखायो होननानै नै दाबो आं साहा लादो बुंदोंमोन बिमानो ओमफ्राय आरो दायो हाजिरा खासि दोङो बन सिननाय बिनोबो फुदुंना होनांगोन दा दसे थानानै ओमफ्राय दायो आङो मैगं संगासिनो बिमाया लोमजादों बेनिखायनो आंनो संबाय दा मैगं दालिखौ माबागासिनो आरोना मारिगासिनो बोथोरा नाय दिनै दोमैलुलु मैथा बिलाइखौ होगोन मैथा बिलाइखौ दायो मेस्टाखौ होनोसै आङो ना फार्स्ट टाइमाव आरो फार्स्ट मेस्टाखौ बिदि होना संनायाव ओरैजालायदोंमोन आरो कालारसो माने मिथियामोन मेस्टाखौ जे होनाय लोगो लोगोनो मेस्टाया कालार सोलायलाङो होननानै ओरैजालायदों आं दासो मिथिबाय बोथोरा दिनै अखा हाहां खालामदों आरोना सान्दुंबो गैया ओमफ्राय अखाबो गैया बेबायदि जादों आरोना खिन्थु बिसास गैया आरो बोथोरखौ लानानै माने सान्दुं गोसा दुंबाबो दसेनो अखा हानाय आरो दोमैलुलु खालामबाबो दसेनो सान्दुं दुंनाय बेखायनो बोथोरखौ हमनोनो हाया सेंग्राफोरनि गोसो बायदि बाय बाय टाटा गुड बाय गया जेरै सेंग्राफोरनि गोसोखौ हमनो हाया बेबायदिनो बोथोरखौबो हमनो हाया गेरेन्टि गैया मा टाइमाव हाया सानबाबो हाना होयो ओमफ्राय सान्दुं दुंनो सानबाबो दुंना होयो ओंखायनो ओमफ्राय आं फानलु दंनानै आलु जोब्बाय फालु गोरान दांनाय आलु दुरियाव नै बेथिंजाय ओंखाम जानना होलायबाय आङो बेथिंजाय आरो हाजिरानोबो साहा फुदुंगासिनो मोनखांबा आरो आलु भाजा एवलायनोसै आलु भाजा एवखांनानै आरो दावदै रुनोसै दावदै रुखांनानै आरो दावदैखौ एवफिननोसै बोथोराबो मादि खालामदो बारबो गैया थाबथैसेबो दंफांनि बिलाइफोरानो मावाखै नायसन इमान गरम आस्राम आं साहा मोजां मिथायानो लाबोनाय गैया न'आव बेखौनो होनोसै हाजिरानो फाथै होनो थांबाय पियासदो फालौदो खामफ्लेनासो थाबाय ओमफ्राय आंनि फेभरेट खासिथारा माहा थांनि र' दायनैसो आलुआव होनो बेखौनो या हजायगा जि बोरै मोदोमदो जि बोरै मोदोमखादो बाथ्रा बुंनि दै आङो ना दावदै रुनो रोङा दावदैखौ माने आङो बाङायबाबो गुरै हाफ बयल खालामनानैसो दोनखायो माने पात्ताखौनो मोना आं मा टाइमाव थिखांनांगौ खै मिनिट रुनांगौ बेखौनो रुखांबाय आरो रुनानै खनसे नायबाय जिरनानै गुरै आरो खनसे दै होनानै आरो रुबावदां नै दै लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना
जेब्ला बिमाया ओंखाम ओंख्रि संनानै होयोना अब्ला सिरि सिरि जानांगौ आरोना मानो होनबा बिराद खस्थ' जायो आरो माने संनायावबो जेरै मेगनाव मोनफुङा हाबो माने अर खाथियाव थाबाय थानाय जायो इथिं थाङां इथिं फायां इखौ सुहां इखौ मावहां खालामनानैनो दिन थाङो आरोना ओमफ्राय खामानिबाबो संनानै होयो बेखायनो जानाय टाइमाव जेनेबा सिरि सिरि जानांगौ आरोना माने गोथाव जाबाबो जायाबाबो ओंखामनायनि उनाव जे खस्थ' जायाखै ओरैनो संनाल'सो होदो ओरै होननानै साननाङा आरोना संनायावबो बिराद खस्थ' जायो आरोना ओरैनोथ' मोनाना ओरैनो दांना होबानोथ' मोनाना बेयाव संनायाव बेसेबां खस्थ' जायो जेनेबा सुनायनिफ्राय हानायनिफ्राय संनायनिफ्राय हालदै सालदै होनायनिफ्राय आरो बयबोथ' सानाना जेनेबा हामा जाथो गोथाव जानाङाथो खवाद जानाङाथो होननानै ओरै होननानै सङाना बयबोथ' खवाद जाथो होननानैनो सङोना बेनिखायनो आरो खस्थ' जानाय ओंखायनो नोंथांमोना जेनेबा बुजिबानो जाबाय आरोना संनायफोरखौ माने एसे गोथाव जायाबाबो आरो बुंनाङा आरो जेनेबा दावदैनि अबस्थाफोरखौ नायाखै नैनि उदैयानो ओंखारदो नैया उदै ओंखारलांबाय नैया गुग्ला गाराय ओंखारदों ओमफ्राय नैबे दैसे आरो रुनायावनो गावखादों नैला हामामोन खोमा मोखां सोखां सुना बायनासो आराम थान्दा मोनदों ओमफ्राय दायो दङ आं फेनाव बेलेगखौ मान गोदोर फेन लगायनानै लादों कालार लाबोनाय कालार बेटा देखो जोंहासो मा लाबोदो नै जोंहासो मा लाबोदो नाय मोजाङासो मा नायनो हिर' नुदो ओरै खालामनानै पासा मालायनिया माबा पासपर्ट फट' थिखांनायाबो नोरै होलायलायो गाजा जानो हिर' नुदो हिर' जाबाय दे संखांबाय मोनखांबाय ओमफ्राय आरो दायो थांलायनोसै आङो बोरमा होस्लायनो बोरमाया दंग' जिङावनो दङ इमान सान्दुं गोसायाव बोरमाखौ होयै बोरमाफोरानो लोमजाजोबलायलायदो जोंहानिया बेसेरा बेनो गले दिंखियाफोरा जि मोजां मोजां रोदोमनानै दोङो जानो लुगैसोदों आंखो माथो खेथि खालामग्राफोरालायनो दिंखिया मोनजालानो खोथिया फोबाथाय दा बेहायनो जा मोनजाला आरोना जोंहा ओमफ्राय आं मा खालामगोन बाजिलाखौ संनानै जागोन र' आङो थिग जानो लुगैखादां दिंखिया नै बोरमाफोरा नैथिंबो जि आराम स्रो स्रो बारनांगो बारा गोसा नङा बाय लासै लासै नै बिमान ओंखामनि र' दावदै सयाबिन बाथोन ओमफ्राय आलु फ्राय ओमफ्राय दालिजों मेस्था नैला अखाफोरा दिनैनि भिडिअ बेसेमोनसै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ